প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই নিজে তেখেতৰ 7জন বিধায়ক আছে। मानो होननानै बुङोब्ला दा सिट रानलायनायनिबो बाथ्रा फैबाय, एलायन्स जाबाय नालाय। হল আফসুর মানুষ, মই হল পলিটিক্যাল পার্টির মানুষ। এই আফসুর মানুহে পলিটিক্যাল মানুহক আমন্ত্রণ জানাব পারে। এটাতো खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव बिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि बेलासि समनि गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर, दिनै आं बिजों लोगोसे सुंद' भिडिअ लानानै फैनाय जादों, मोनथाम भिडिअ। जों गिबिसिनथारावहाय नैबे बिपिएफनि सिएमआ आबसुनि दैदेनगिरिनि सायावहाय मा फंनैसो बाथ्रा बुंदों बेखौ जों खोनासंग्रोगोन। नैथियाव जोङो आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि मासिगिरि बिश्वजित दैमारी सारनि बुंनायखौ जों खोनासंगोन। थामथियाव जोङो नैबे जयन्त मल्ल बरुवा सारनि बुंनायखौ जों खोनासंगोन रायजोफोर। गिबिसिनथारावनो खोनासं बिपिएफनि सिएमआ मा खोथा बुंदों। ইমান পূর্বক ভাবিছে মোক, মই আমন্ত্রণ করিলে আহিব বুলি। এইবিলাক কথা মই কি জিন্দগি বিশ্বাস নকৰো। বাপ বাপ ডেঞ্জাৰ মানুহ। সি হল আফসুৰ মানুহ, মই হল পলিটিক্যাল পার্টির মানুষ। এই আফসুৰ মানুহে পলিটিক্যাল মানুহক আমন্ত্রণ জানাব পারে। এটাতো পলিটিক্যাল হৈ গ'ল। মোক মাৰো যাম বা নিচিনা ভাবিছে মোক পূৰ্বক ভাবিছে। এই মই আজি আহক বুলি ক'ব, সি অহাকালি মই কিয় যাম, এইটো মই যাম বা পূৰ্বক। ओरैबायदि मैला गोसोनि सासे सिएम बर' हारिनि थाखाय। रायजो राजा नोंथांमोन, बावैसो सम सिगां बिपिएफनि सिएमआ आबसुनि दैदेनगिरि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारखौहाय वेलकाम होननानैहाय बुंनायमोन। नाथाय बे समाव जोङो उल्था खोनानो मोनबाय रायजोफोर। मानोना बिथाङा सानदोंमोन जानो हागौ आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारा बिपिएफनि बुंनाय मथे बिपिएफ पार्टिजोंनो थागोन। दा बे समावहाय बिपिएफनि सिएमआ मोजाङै बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय एसे हयथ' माबा मोनसे मोनामबाय जानो हागौ। आबसुनि दैदेनगिरिया जे बिपिएफ बायदि पार्टियावहाय थानाय नङा, बेखौहाय हयथ' आन्दाज मोनबाय। बेनिखायनो दिनै जों खोनाबाय माबा मोनसे खेंख्रा बाथ्रा जोङो खोनानो मोनदों रायजो। बियो सासे आबसुनि दैदेनगिरि, एबसुनि मानसि बियो, नाथाय आं सासे पलिटिशियान। बहा मिलायनो ना रायजो राजा नोंथां, बहा मिलायनो। सासेया जाहैबाय थगायसुला, सासेया जाहैबाय नंगौ लामाजों खारग्रा ना। रायजो राजाफोरखौहाय अननाय होनानै रायजो राजाफोरनि रैखाथाय खालामग्रा सासे लिडारा माब्रै नायगार नंखाय बाथ्रा बुंनानै थगायग्रा पार्टियाव जइन जानांगौ जाखो। नैबेखौ जोंबो सिन्था खालामनांगोन आरो नोंसोरबो सिन्था खालामनांगोन। आंथ' बिदिनो सानहरखायो रायजोफोर। आबसु दैदेनगिरि मोजां लिडारा माब्लाबाबो बिपिएफ पार्टियावहाय जगदान खालामा, माब्लाबाबो बिपिएफ पार्टियावहाय हाबनानै बिसोरो खामानि मावनाय नङा। जाय मानसिनि गोसोआ गावनि फारसेल' हास्थायो, गावनि उदैखौल' सुफुंनो सानो, बिसोरबायदि मानसियासो बिपिएफ पार्टियावहाय ज' जाहैयो रायजोफोर। मिथिबायना? बे समाव खोनासं सासे आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि मासिगिरि उदालगुरिनि बिश्वजित दैमारी सारा मा बुंदों। फैबाय थानाय बिसायख'थियाथ' मोजाङै मोजां जानांगौ, जेराव इसिबां जौगाखांनायनि हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दं जोंनि हान्जाया। आरो दा बिपिएफआबो सरकारनि बिबान लाखांनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव दिनै गोबांथार डेभेलपमेन्टनि प्रजेक्टफोर, स्किमफोर दिनै जागायजेनदों। आं सानो बियो जोंनि गासैनिबो इयुननि थाखाय जोबोद मोजां। आरो बे हिसाबै रायजो राजाया थारैनो आं सानो बिजेपि बिपिएफखौनो बिटिसि एलेकायाव बयबो मदद खालामगोन। स्पेशली नोंथाङा बिफार गावनो जागायगोन। बेथ' दैदेनगिरिफ्रासो थिग खालामगोन जे बबे जायगायाव जोंखौ गेलेनो थाखाय बिथोन होयो। मानो होननानै बुङोब्ला दा सिट रानलायनायनिबो बाथ्रा फैबाय, एलायन्स जाबाय नालाय। दा बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेराव सिट रानलायलायगोन। दा आंथ' बिजेपि नालाय, बिजेपिनि खथायावसो आं गेलेनो मोनगोन आरो मा। ओंखायनो बेरगावआ दा सोरनि खथायाव थाङो, टंलाया सोरनि खथायाव थाङो, गरेस्वर तामुलपुरा सोरनि खथायाव थाङो। जोंनाव साखाथि फाखाथि बे मोनब्रै समस्ति दङ। गतिके जेराव जोंनि बिपिएफ आरो जोंनि बिजेपि हाग्रामा महिलारि मानाव गेदेर आरो हेमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथांमोनहा
थांखि लानानै जेराव बिथोन होयो बेवहायनो गेलेगोन जुदिहाय गेलेनांगौ जायो। वाह बर'नि लिडार बिश्वजित दैमारि सार जेब्लानाखि आसाम एसेम्ब्लिनि मा होनो नब्लाङावहाय सावरायलायनाय समावहाय एसटिनि माखासे बाथ्रा बर' रायजो राजानि लिडारा खुगा बेखेवदों बै समावहाय खुगा मुथुनानै दोननाय सासे बिश्वजित दैमारि सार मिथिबायना रायजोफोर बर' हारिनि गेजेरावहाय बर'नि थाखाय बारा सिन्था खालामै लिडार होननानै बुङोब्ला जोङो आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियावहाय मासि मोननाय बिश्वजित दैमारि सारखौनो जोङो थांखिनांगोन। बिश्वजित दैमारि सारनि बर' हारिनि थाखाय गनायजाथाव खामानि मावनायखौ आङो मोनसेल' नुदों आंनि नोजोराव सिगांनि समावहाय एमपि जानाय समाव माखासे खामानिखौ मावबाय जानो हागौमोन नाथाय नैबे बेलायावहाय आङो बिथांनि मावनायखौ नुदों जे क'क्राझार सेक्रेटारियेटनि दरखं मोखाङावहाय खाम्फा गायसननाय जोंनि बर' हारिनि जारिमिनारि खाम्फा जाय खाम्फाया डिमापुर माइबंआवहाय दङ बेखौहाय सेक्रेटारियेटनि दरखङाव गायसननाय बेखौ आङो नुनो मोनदों। दा बेफोरखौ आङो बिनि थाखाय बिथांखौ बाख्नायो नङाब्ला आं बिथांखौ माब्लाबाबो गनाया रायजो मिथिबायना बिपिएफ पार्टिनिफ्राय फैनाय बर' हारिखौ मोजां मोननायनि थाखाय बर' जातिखौहाय रैखा खालामो बानानैनो बिथाङा बिजेपियाव बारसननाय सासे लिडारसो मिथिबायना दिनैबो नोंथांमोना खोनादों बिपिएफ को सापर्ट होनाय माने बिजेपि को सापर्ट होनाय बिजेपि को सापर्ट होनाय माने एनडीए को सापर्ट होनाय दा बेखौ नोंथांमोना मानो बुजिया रायजोफोर दिनै बिश्वजित दैमारि सारा मा बुंदों बिपिएफ पार्टी बिजेपि पार्टी एनडीए खौनो सापर्ट खालामनाया मोजां वाव बर' हारिखौहाय बेबायदिनो गुलाय गुजाय खालामनो जेब्लायबो हास्थायग्रा लिडारफोरनि गेजेराव बिश्वजित दैमारि साराबो सासे बे समाव खोनासंदो आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा सारा मा बुंदों प्रमोद बड़ो डाঙरियाय নিজে তেখেতৰ 7জন বিধায়ক আছে আৰু অন্যান্য দলৰ সহায় লৈ পেলাই তেখেতে ৰাজ্যসভাত নমিনেশ্যন দিছে আৰু ৰাজ্যসভাৰ নমিনেশ্যনত তেওঁ ৰাজ্যসভাৰ নমিনেশ্যন দিছে তেখেতৰ আগৰ পৰা এনডিএত আছিল কাৰণে ৰাইজে এনডিএ বুলি কৈ আছে কিন্তু কথাটো হৈছে তেখেতে বিজেপি দলৰ কোনো বিধায়কৰ সহি লোৱা নাই এইটো তেওঁ কৈ আছে গতিকে আপোনালোকে জানে আৰু আমাৰ এটা ভাল মিত্ৰতা সকলোৰে লগতে থাকে আমি বিচাৰো যে সকলোৱে মিলিজুলি ঠিকে থাকক কিন্তু অহা নিৰ্বাচনত বিপিএফ আৰু বিজেপিয়ে 15খন আসনত খেলিব এনডিএ হিচাপে সেইটো স্পষ্ট দীপেন বড়ো ৰাজনীতিলৈকে আহিব কিন্তু সকলো ৰাজনৈতিক দলৰে এটা সভাপতি ৰাজনীতিত আহিব মই কেনেকে তাৰ উত্তৰ দিম মইতো তাৰ উত্তৰ দিব নোৱাৰো সেয়া হ'ল বড়ো জনগোষ্ঠীয় যিবিলাক সংগঠন আছে ৰাজনৈতিক দল আছে তেওঁলোকৰ কথা পাতিব মই আৰু তাত কেনেকে কম এইটো মোৰ এখতিয়াৰৰ বাহিৰৰ কথা বুজিबायदा रायजोफोर थांनाय काउन्सिल इलेक्शननि सिगां जोंनि बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएल पार्टिखौहाय बिजेपिजों एलायन्स दं होननानै एनडीएजों थाफानायनि होननानैहाय भट होआखै यानिकि जोंनि बर'नि मानसिल' नङा गुबुन गुबुन जातिफ्राबो इउपिपिएल पार्टिखौहाय एनडीएजों थानायखाय भट होआखै दा बिपिएफनि सीएम मिस्टार महिलारी साहाबा जों सिंगेल सरकार दागोन जोंनो बिजेपिखौबो नाङा एनडीएखौबो नाङा कंग्रेसखौबो नाङा होननानै बुंनानै ओरैबायदि बिगाब थगायनानै भट लाबाय बे समाव देरहाखांनायनि उनावहाय बिजेपिजोंनो ज्राव आखाइ हमलायनाय जोङो नुनो मोनदों अब्ला रायजो राजाफ्रा दिनै मा बुजिखो नाथाय जाय सरकारा एनडीएजों दङमोन जाय सरकारा बिजेपिजों गैया एनडीएजों दङ दा बे सरकारखौहाय बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिफ्रा फेजेनबाय नाथाय बिसोर बायदि सरकारासो थार बाथ्राखौ बुंदोंमोन हा जों एनडीएजों गैया सिंगेल गेलेगोन होननानै बिसोर बायदि सरकारासो बुंदोंमोन नाथाय जाय पार्टिया थगायसुला बे थगायसुलाखौसो रायजो राजाफ्रा फोथायनानैहाय भट होनायाव गाब्र'दों रायजोफोर हा रायजो राजा नोंथांमोन दिनैबो बे एखे लामाखौनो बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारिया बुंगासिनो दङ नाथाय जयन्त मल्ल बरुवा सारा सिदा बुंनानै होबाय आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व सारा सिदा बुंनानै होबाय बिपिएफ पार्टिया बिजेपि एनडीए ज' एलायन्सजोंसो गेलेगोन होननानैहाय अब्ला बे समाव मा बुजिखो बर' रायजो राजा नोंथां
बै समाव इउपिपिएल पार्टिखौहाय एनडिएजों थानायनि थाखाय रागा जोंनानै भट होआखै नाथाय बे समावबो आरोबाव इउपिपिएल पार्टिया सिंगेल गेलेगोन जुजिगासिनो अब्ला रायजो राजाफ्रा मा आधुआ गोजा नामा हा रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनि खर'आ खिबुआवसो बार नामा बे समावहाय मा खालामनो नायगोन रायजोफोर मानोना बिथांमोना बिपिएफ पार्टिखौहाय सिंगेल सरकार दागोन होननानैसो सापर्ट खालामनाय दा बे समावहाय इउपिपिएलआ दाबो सिंगेल बिसोरो सिंगेलैनो गेलेलांबाय थानो नागिरदों मानोना बर' हारिखौहाय रैखा खालामनो नागिरदों बर' जाथिखौहाय गुबुन गुबुन जाथिफोरनिफ्राय सेफगार्ड खालामनो थाखाय खामानि मावनो नागिरदों डाइरेक्ट फाइनेन्सियेलखौहाय लाबोनो हास्थायदों नाथाय बेखौसो बर'नि रायजो राजाफ्रा सापर्ट खालामा जौ लोंनो मोननायनि थाखाय गेलेनो मोननायनि थाखाय जुवानि आड्डा खालामनो मोननायनि थाखाय आरो थाइसे थाइनै रां सरकारनिफ्राय मोननायनि थाखाय इउपिपिएल पार्टिखौहाय नेवसिनाय जों नुदों रायजोफोर नाथाय मेन खामानि मावग्राया सोर मावगासिनो दङ बेखौहाय रायजो राजाफ्राबो नोजोर होनांगोन ना मा बुङो रायजोफोर ना आंनि बुंनाया बांद्रायदों नामा बांद्रायदोंब्ला नोंथांमोना गाव गावबागाव सुद्रायनानै ला आरो आंखौ निमाहा होब्लानो जाबाय आं बेबायदिनो बुंलांबाय थागोन जेसेबां सापर्ट खालामो एसेबां आंहाबो बोलो फैयो आरो आंबो साबसिननिफ्राय हामसिन भिडिअफोरखौ बानायनानै होनो हागोन रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि